निफ्राय दौल फोरबोनि मुङाव आङो गाहाम हामलायबाय। लोगोसे कक्लाबारि दौल हत्रनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे मावथि सोद्रोमाफोर बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावनानै दिनैनि बे केशब नोगोराव दौल हत्रनि मुङाव फाथिनो लानाय देंखो मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनायनि थाखाय दौल कमिटिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ होबाय। दिनै बेवहाय जाय आयदाखौ लानानै आंखौ बेखेवनो थाखाय आलासि महरै खाथिनिब्लाबो हांख्रायदों, बे हांख्रायनायखौ रैखा खालामनानै जोंनि दिनैनि बे फोथाराव जेसेबां सुबुंफोर नुजाफैदों, बे नुजाफैनाय सुबुंफोरनि गेजेरजोंनो रादाब महरै गोसारलांथों। बे हलि फोरबोनि गेजेरजों गोजों गोथार गाबजों हायना सारफावनाय लाबोथों जोंनि गेजेराव, बेजों जोङो जोंनि गोजोनखौ मोननो हाथों। बेखौ आङो राधा कृष्णनि मुङाव बिथांमोननियाव बोर बिनानै आङो आरज गाबो। दा दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय आंखौ जाय आयदाखौ होनानै बिबान होदों, बे बिबानखौ आङो मावफुंनो थाखाय गोरलै होननानै सानना लायाखै। जाय हाबाफारिखौ मावफुंनांगौब्ला गोबां रोंगौथि गोनां थानो नांगौ एबा जानो नांगौ। बे रोंगौथिया हयथ' आंनियाव बुंनो थाखाय रोंगौथि थानांगौ, बे रोंगौथिया हयथ' आंनियाव गैजोबा। ओंखायनो आं गावखौ दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय सासे राफोद होननानै आं गावखौनो गनायनानै लानो हायाखै। जिखियानो जायाथों मानो, आंनि गोरबोआव जेरैबायदि हारिमु मोजां मोननायाव दाबो गाबखाङो, बे हारिमु मोजां मोननाय गाबखांनाय गोसोआ जायनि गोसोआव थायो, बेनो हारिमुखौ सिबिनो हायो, बेनो हारिमुखौ गुवार लामाजों फेहेरलांनो हायो। आरो बे फेहेरलांनाय, फुवारनाय, फोसावनायनि गेजेरजों जों जाय जायगायाव गसंनानै जोंनि हारिमुखौ दिन्थिगोन, फोसावगोन, फेहेरनो नाजानाय थागोन, बे हारिमुआ गुवार फोथाराव गेवलांहैगोन। बे गेवलांनायखौ हास्थायनानै आं फंनैसो खोथाल' बुंनो नागिरदों। दिनैनि मुगायाव गावनि हारिमुनि अनगायै मोनसे जाथि, मोनसे हारिया सिनायजानो जोबोद गोब्राब। ओंखायनो जों जेराव जादों, जेराव गसंदों, जेराव थांनानै थादों, बे थांनानै थानायनि जि आदब खायदा, बे आदब खायदायानो जोंनि मानसिनि हारिमु। आरो बे हारिमुखौ जों जेरै लामाजों लांगोन, बे लामाजों नोंनि मोनसे हारिनि महर मुस्रिया बेरखांगोन, बुहुमाव गनायथिखौ मोननो हागोन। आरो बे गनायथिखौनो जों मोननांगौबा दिनैनि मुगायाव गोदान सानथौ, गोदान सानस्रि, बेफोरजों नोंनि साननायखौ फुवारलांनायजों लोगोसे नोंनि हारिमुखौ फोसावनायानो जुदि जोंनि खामानि जायो, जुदि जोंनि नाजाबथाबनाय खामानि महरै बयजोंबो मावजायो, अब्लानो बे हारिमुआ बुहुमदांखा जायो, फोसाबजागोन। फोसाबजानायनि गेजेरजों बयजोंबो गनायजागोन। आरो बे गनायजानायखौ आं हास्थायबाय। ओंखायनो आं जेरैबायदि हारिमुखौ फोसाबजानो, जेरैबायदि जाजानो लुबैयो, बे लुबैनायखौ आङो फंनैसो खोथाजों बुंनानै बेखेवनाय हाबाफारिखौ फोजोबनो सानदों। बे जाबाय, जोंहा मानसि हिसाबै, मोनसे जाथि हिसाबै गावनि माखासे हारिमु थाखायो। बे हारिमुखौ जेब्ला नोङो मोसानाय मुसुरनायनि गेजेरजों
गुबुननि सिगाङाव फोसावनो हायो अब्लानो नोंनि हारिमुवा सोदोमस्रि मोननाय महरै गनाय जायो। नोंनि हारिमुवा मा थाखोसिम दावखोदों एबा बबे लेभेलसिम सौहैनो नागिरदों बेखौ हमदांहोनो हायो आरो बे जेब्ला हमदां जायो अब्लानो गुबुना आरोबाव बारासिन हमदांनो नाजायो नोंनि हारिनि सोमोन्दै आरो बे मिथिजानो लुबैनाय बाथ्राखौ जेब्ला बयजोंबो बराय जायो अब्लानो मोनसे हारिनि थांना थानायनि जि आदब खायदा बियो हारिमु महरै गनाय जायोब्ला गुवार फोथाराव बयजोंबो गनाय जानानै बुहुम थाखोनि मोनसे मानसिनि हारिमु हिसाबै गनाय जायो आरो बे गनाय जानायखौ नों जेब्ला मोननो हायो बुहुमाव अब्ला नोंनि हारिमुखौ नोंखौ हारि हिसाबै रावबो फोथैनो हाया। बेखौनो जों दिनै मोननो नाजानांगौ मोननो हानांगौ ओमफ्राय मोननो थाखाय खामानि मावनो नांगौ। अब्ला जोंहा माखासे मा हारिमु थानो हागौ बेफोरखौ बासि बासि दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा फोसाबनायनि गेजेरजों गोदान मुगाजों लांनानै गावनि हारिमुखौ फोसावनायनि सम जाबाय आरो ओंखायनो आं बुंनो लुबैयो जोंनि गेजेराव गोबां मुंदांखा नेशनेल लेभेलाव मोनहैनो हानाय गोजौ थाखोनि मोसागिरिफोर ओंखारबाय। प्रनिता स्वर्गियारिनिफ्राय हमनानै मासुम मोनसिम आरोबाव फैबाय थानाय गोबां मोसागिरिफोरनिसिम रोजाबगिरिफोरनिसिम जेब्ला जोंनि उन जोलैफोरा संनानै बे लामाखौ लानो हागोन अब्लासो मेथाइखौ मेथाइ हिसाबै जाय मानसिया लानो हागोन बेजोंनो मोनसे गोजोननायखौ मोननो हागोन आरो बे गोजोननायखौनो आङो नोंथांमोना बेनिफ्राय लानो नाजागोन बेखौ आङो हास्थायो। बे आंनि मोनसे हास्थायनायसो। दा आं रोजाबगिरि नंखाया होननानै दहायनो बुंदों अब्लाबो आङो रोजाबनो सानदों। देंखोआ जाबाय खुगा मेथाइब्लाबो गोदान लिरजेननाय मेथाइ लिरब्रबनाय मेथाइ दा ओंखायनो गोरोन्थिया जाखागोन बेनि थाखाय आङो निमाहा बिखानाय थाबाय। दा गोदान मेथाइ होननानै बुङोदों रोजाबनो होदों। गोदान मेथाइ होननानै बुङोब्ला बेवहाय रोजाबग्रा थानो नांगोन दामग्रा देग्रा थानो नांगोन। बेनिफ्राय आथिखालाव मा गोदान मेथाइ रोजाबनायाव गोदान मिउजिक होनायाव नोंनि दिन्थि सौनायानो मिउजिक जायो नोंनि बाल्थिं गाबनायानो मिउजिक जायो नोंनि आखाइ खबनायानो मिउजिक जायो दाउला दाउजोनि गाबनायानो दाउ खेबलायनायनि देंखोनि सोदोब बेखौनो लानानै मिउजिसियानफ्रा मिउजिक सुजुयो देंखो सुजुयो आरो बेजोंनो दिनै मडार्ननि जि देंखोमु बे देंखोमुखौ लांनो नाजायो। बेनो दिनैनि मोनसे महत्त गुन आरो बे गुनखौ जोंनि गेजेराव जोंनि मानसिफ्रा जोंनि आर्टिस्टफ्रा रोजाबगिरि खनगिरिफ्रा बाहायनो नाजानांगौ। दा नांगौ समाव आङो खावलायबाय बयबो जुदि आखाइखौबो नांगौ समाव अब्लासो बेनो जागोन मिउजिक बेनो जागोन देंखोमु आरो बे देंखोमुआनो बयनिबो गेजेराव लाबोना होफैनो हागोन मोनसे रंजानाय। दा बेखौ आङो हास्थायबाय। आङो मेथाइखौ जागायनायनि सिगांनो बयनिसिमबो खुलुमबाय। माथोआथ' जाखाया आंनिया थेवबो रोजाबनो सानबाय। रोजाबनोबाथ' देंखोनि जि सोदोब बे सोदोबखौ खोनाबासो गोसोआ जोबोर गुदुं मोनो आरो बे रंजानो लुबैनाय रोजाबनो लुबैनाय गुदुं गोसोखौ जेब्ला लाबोनांगौ जायो अब्ला नाथाय मिउजिकखौ नांथारगौ जायो। दा ओंखायनो हयथ' आंनि खननाय आंनि रोजाबनाया हारसिंनो मोनसे रावनि सोदोबल'सो जागोन बेनिखायनो बेनिफ्राय गोदै रंजानायखौ मोननो हानाय नङा मिलौदो मेथाइनि जे देंखो बेखौ खोनानाय नङा। अब्लाबो आङो बाथ्राखौनो मोनसे मेथाइ महरै होनो नाजाबाय। नै माथो राजा बिमा देग्लाय माथो बोरैबासो खोनाबोबाय आं माथो खोनाबोलायखो देग्लाय नोंहालाय माथो खोनाबोलायखो देग्लाय नोंहालाय
खोनाबोदो आं देग्लाय नै बुरै खोनाबोदो आं देग्लाय नै बुरै जोंहालायनो बोरायबाय बुरैबाय न'खर सामलायनाया देग्लाय फिउस थांबाय जोंहालायनो बोरायबाय बुरैबाय न'खर सामलायनाया देग्लाय फिउस थांबाय हाबाब मा खोथा बेलाय नंखाय बाखाय हाबाब मा खोथा बेलाय नंखाय बाखाय आंहालाय दंखायो माखासे माने फिसौ फिसाफोर आंहालाय दंखायो माखासे माने फिसा फिसौफोर बिसोरनो न'खर बेंगोन सामलायगोन राजायाबो रानियाबो जागोन बिसोरनो ज'ज'यै जागोन जों बिसोरजोंनो नै बोराय गोरोबनानै थानो नाजानांगोन जों बिसोरजोंनो हाबाब नङा माथो बुरै जोंहालाय बोरायबाय बुरैबाय हाबाब नङा माथो बुरै जोंहालाय बोरायबाय बुरैबाय बिपिएफ हानजायाबो जोंनि गोजामथार जाखाबाय बिपिएफ हानजायाबो जोंनि गोजामथार जाखाबाय सोलायनो नांसिगोन जों गासैबो सोलायनो नांसिगोन जों गासैबो बेनिखायनो बुङो आं नै बोराय बेनिखायनो बुङो आं नै बोराय सेंग्रा सिख्लाफोरनि साननायजों गोरोबफानांसिगोन जोंबो सोलायनाय लाबोनो गासैबो जानांसिगौ जों सोलायनाय लाबोनो गासैबो जानांसिगौ जों UPPL नै माथो राजा बिमा देग्लाय माथो बोरैबासो खोनाबाय आं नै माथो राजा बिमा देग्लाय माथो बोरैबासो खोनाबाय आं माथो खोनाबोलायखो देग्लाय नोंहालाय माथो खोनाबोलायखो देग्लाय नोंहालाय खोनाबोदों आं देग्लाय नै बुरै खोनाबोदों आं देग्लाय नै बुरै जोंहालायनो बोरायबाय बुरैबाय न'खर सामलायनाया देग्लाय फिउस थांबाय हाबाब मा खोथा बेलाय नंखाय बाखाय हाबाब मा खोथा बेलाय नंखाय बाखाय आंहालाय दंखायो माखासे माने फिसा फिसौफोर बिसोरनो न'खर बेंगोन सामलायगोन राजायाबो रानियाबो जालायगोन बिसोरनो ज'ज'यै जागोन जों बिसोरजोंनो गोरोबनानै थानांसिगोन जों बिसोरजोंनो हाबाब नङा माथो बुरै जोंहालाय बोरायबाय हाबाब नङा माथो बोरायबाय जोंहालाय बिपिएफ हानजायाबो जोंनि फोसाबनायनि गेजेरजों लांनो हायोब्ला सिख्लाफोरनि साननायजों गोरोबफानांसिगोन जोंबो सोलायनाय लाबोनो गासैबो नाजानांसिगौ जों गासैबो जानांसिगौ जों UPPL रायजोफोर खुलुमबाय दा बे मेथाइखौ ओंखायनो आं मेथाइखौ मेथाइ हिसाबै लानो थाखाय आङो बयखौबो खावलायदों मानोना दिनैनि बे नोंथांनि आवगोलनि मेथाइ जिथु मेरा जीवन मोनसे
सारा लिरदोंमोन आगोलाव हिन्दी मेथाइ हयथ' बेखौ नङाबाथाय ओइ जोंहा मोनसे आरो एलबाम दंमोन सारनिनो बै बे निरिबिलि ओइ मोननैनि मोनसे माबा मोनसे माने सारा जायखिजाया खननानै आङो फोजोबनोसै गोजोन होनांगौ थारमाने मिउजिक थानायमोनब्ला साबसिन रोजाबनो हागौमोन आङो तालफोरखौबो हमनो रोंखाया नालाय खोनासंनोल' मोजां मोनो ओंखायनो जाबाबो जायाबाबो मेथाइखौ रोजाबबाय आरो मेथाइखौ मेथाइ हिसाबैनो लानांगौ बयबो बे दिनैनि सोलिनाय आरो बे सोलिनायखौ जेब्ला मानसिनि गेजेराव फोसावो बे जेब्ला बयनिबो खुगा खुगा जायो बेनो खुगा मेथाइ जायो सुबुं मेथाइ दा ओंखायनो आङो आरसिनि जि खावलायनाय बे खावलायनायखौ रैखा खालामनानै दोंसे मेथाइ रोजाबनो नागिरदों आरो बेजोंनो बेखेवनाय जाबाय होननानै आङो आंनि मोनसे फर्मुला बाहायनो आं सानदों दा बे जाबाय आं मेथाइखौथ' दोंसेखौ रोजाबसिगोन बेजोंनो बेखेवनायखौबो आं फोजोबसिगोन खखनाबो खालामसिगोन ओंखायनो आङो आंनि फर्मुलाजों थांनो नागिरबाय आङो हिन्दी मेथाइखौ रोजाबनाय नङा ओमफ्राय रोजाबाबाबो बे केसेटआवनो थानाय दोंसे मेथाइखौ आङो रोजाबगोन दोंसे मेथाइ नङाबाबो सोदोब मोनसे मोननैजों फोजोबनानै बेखेवनाय जाबाय होननानै आङो फोसावगोन दा ओंखायनो हायोबा अननानै नै बेवहाय होनाय लाइटखौ दसे फोजोबनांगौ बेनिफ्राय आङो जेब्ला जाबाय होननानै बुङो फोजोबफिननो नांगौ आङो थारमाने नैबे स्टेजआव हरनाय लाइटखौ खोमोरनो थाखाय खावलायदों दसे मानोना जोंनि गेजेराव बेखेवनाय फोरबोफ्रा ओरैबायदि नेमखान्थिजों थाङा बेखेवनायनि बेखौ मोनसे हारिमु बेखेवनायखौ ओरैबायदि खालामनो हायो जोङो लाइटखौ दसे स्रोब खोमोरथबनानै जेब्ला स्रां फोजोङो हरखाबैनो अब्ला बेनो बेखेवनाय जायो दा ओंखायनो आं बिदि खालामनो थाखाय खावलायबाय आरो आं एबार कटलेस मोनसे माबा नांगोन स्पिकार नांगोन अन खालामदो दे माबाबा डाइरेक्टखौ नांलायला दा माखासे टेकनिकेल उसुबिदा थायो दा ओंखायनो बे टेकनिकेल उसुबिदानिफ्रायनो जोङो गावखौनो बासायनानै सोलिनांगोन मानोना जि टेकनिकेलनि उसुबिदा बे उसुबिदाखौ जोङो जोंनि साधारन मानसिफ्रा मावफुंजोबनो हाया दा ओंखायनो बे टेकनिकेलनि उसुबिदाखौ जोङो मावफुंनांगौ जायोबानो जोंनि गेजेराव नांगौ जायो साफा साफा इन्जिनियार मेकानिकेल डिपार्टमेन्टनि मानसि इलेक्ट्रिकेल डिपार्टमेन्टनि मानसि दा ओंखायनो बेयाव हयथ' जोंनियाव खोब रोंगौसारि बाहायजाथावाखै दासिमबो बेनि थाखायनो आङो खोमोरनाय नङाबाबो सोलिसिगोन डाइरेक्ट जाबाय होनबा थारमाने आं नै दा मेथाइ रोजाबनो नागिरनाया गोदान मेथाइयानो बे गोदान मेथाइखौ आंहा मोनसे समाव सिनेमानि एबा सावथुननि महर होनो थाखाय बिराद हास्थायनाय दङमोन जाय हास्थायनाया दाबो जोबनो थाङाखै जाय हास्थायनायखौ लानानै दाबो फावखुंगुर जानो लुबैनाय गोसोआ दाबो जोबाखै आरो जोबनाय नङा मानोना मानसिनि गांनाय उखैनाय लुबैनाया जोबनो थाङा गोसोआ जेब्लाबो बोराय जानो नाङा थांनानै थानांगौबा बैसोआ नों जुदि हमथानानै लाखिनो लुबैयो नोंनि बैसोखौ अब्ला नों गोसोखौ हमथानानै लाखिग्रोनांगोन अब्लानो नोङो सेंग्रा सिख्लायै थाबाय थानो हागोन दा ओंखायनो बे सेंग्रा सिख्लानि गोसोखौ आं हमथा लाखिनो थाखाय दाबो आं एक्टर जानो लुबैयो दाबो आंबो फावखुंगुर हिर' जानो लुबैयो दा ओंखायनो बे मोनसे समाव आङो जानो लुबैनानै सावथुन खालामनो थाखाय जाय मेथाइखौ जोङो बिग्रायखौ रोजाबहोदोंमोन मुसुखाखौ फोसावनायनि गेजेरजों फोसाबनायनि गेजेरजों लांनो हायोब्ला आंनि सोरांसि समनि नों
si sumni hai thorse olongba समायना गावदां बिबार नोंनि सोरां सि सुमनि है नोंनि सोरां सि सुमनि है थरसे समायना बेयाव मिनिनाय थानांगौमोन मिनिग्रा दंमोन बेयाव मिनियोमोन रिंखांस्रिया दांखाय आद्रा जागोन बे गैयाबा आं बोरै रोजाबनो गावनि जाय सिमांखौ लानानै आं आंनि अनजालिजों रोजाबदोंमोन ओंखायनो बे अनजालियानो मिनिनो रोङाबा आं आरो माबोरै रोजाबबावनो थेवबो रोजाबनानै फोजोबनो सानबाय आङो नों आंनि सोरां सि समनिहाय थरसे समायना गावदां बिबार नोंनि सोरां सि समनिहाय लाबोदो दे नों सान गोरलैखौ बरायनानै खोमसिखौ सोरां होनो खोमसिखौ सोरां होनो नों आंनि सोरां सि समनिहाय नों आंनि सोरां सि समनिहाय गैया दासिमबो अनजालिया मिनियाखै ओंखायनो आं रोजाबनायाव गोसो जायाखै मानोबा बोराबदों आं बोराबनायाव आरो बोरै मेथाइखौ रोजाबनानै नोंथांमोननो खोनासंहोनो जेला गावनि अनजालियानो दाबो मिनियाखै ओंखायनो आं रोजाबनायखौ दोनथ'नानै बेयावनो बेखेवनाय जाबाय होननानै फोसावबाय बयनिसिमबो खुलुमबाय गोजोन्थों सानैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोना